मिरु बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्मानि थाखाय साखाफारासै खुंफुं आफादा। बोहैथि जानुवारि दाननि 9, 10 आरो 11 अक्ट'खालि खुंफुंजानो गोनां मिरु बर' थुनलाइ आफादनि गासै हाबाफारिफोरा 90% आबुं जाबाय। आसामनि अनगायैबो नेपाल, बांलादेश, त्रिपुरानि थान्दैफोर बाहागो लानायजों मेहेरगोनां जागोन बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा। चिरांनि बिजनी बरलागावआव जारिमिनारि थेंफाख्रि फोथाराव खुंफुंनो लानाय बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया जागोन मोनसे जारिमिन। बे जथुम्मायावनो मिरु आफादनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंगोन। जथुम्मायाव दिन्थिफुंसालि एबा एक्जिबिसन, हाथाइसालि, दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाय बायदि बायदि हाबाफारियाव गोबां गेदेमा थुनलाइगिरि बिथांमोन बाहागो लागोन आरो गेवलां मेलाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लागोननि बाथ्रा। जोङो साखाफारा हिसाबै जोङो दासिम फ्राय 90% कमप्लिट जानाय बायदि जों नुनो मोनदों। जों बेखौ गाबोन समफोरनि गेजेराव जों बेखौ गासिबो मोजाङैनो दिहुनना होजोबनो हागोन। गासिबो माबानो साब कमिटिनो जोंनि गासिबो साब कमिटिया जिखिनि खामानि मावनांगौ हाबा मावनांगौ बेखौ पेन्डेलखौनो बुं, एक्जिबिसनखौनो बेखौनो बुं, भलन्टियारखौनो बुं, कालचारखौ जेसेबां साब कमिटि दं सुबिदाखौनो बुं गासिबो जाय फाराफारि मावलायगासिनो दङ फ्राय खामानिफ्रानो 90% माने जाफुंबाय होननानै जों बुंनो हायो। जों मिजिं थिदों जों बे जेनाखि बर' थुनलाइ आफादनि 65 एनुवेल कनफारेन्स बेखौ जों मोजां भाबै खुंनो हागोन। बिजनीनि रायजो राजाफ्रा बयबो ज'यैनो खुनु राजनितिक फारागथि लायालासेनो बयबो ज'यै मावलायो। बेवहाय माने BPF दं, EPPL दं, कंग्रेसनिबो दं, BJPनिबो दं, गासिबो जेसेबां माने भारताव माने दल दङ, राजखान्थि दल दङ, गासिबो जोङो ज'यैनो मावलायो। बेहाय बिजनीनि जानाखि माने जारिमिन बे जारिमिनखौ बुङो जे जोंहा माने जिखि माने समस्या फैया माने बे समस्यायाव जोङो जाय जेरावखि थाया माने बयबो ज' जों मावलायनाय बे माबाया जोंहा गोदोनिफ्रायनो दंखायो आरो बेखौनो जों दिनै फोरमान खालामनानै दिन्थिनो हादों जे बे 65 एनुवेल कनफारेन्सआ जागोन बेहाय बिजनी बरलागाव थेंफाख्रि फोथाराव बयबो जों नुदों बयबो ज'यैनो एखेलेखेनि जों खौसेनि गेजेरजों हाबा मावनायखौ नुनो मोनदों आरो बे खौसेथिखौ जाहाथे जों अरायबो जों मोजाङै लाखिनाय बेखौ जों मिजिंथियो बर' थुनलाइ आफादनि बे 65 एनुवेल कनफारेन्सआव जि जाफैगोन बेवहाय डेलिगेट सेसनाव थिग बिदिनो बर'नि राव थुनलाइ आरो हारिमु जौगाथायनि थाखाय बिथांमोना मोजां डिसिसन लागोन आरो खौसेथिनि गेजेरजों आवगायलांगोन बेखौ जों मिजिंथिदों आरो जों आसा खालामो बिथांमोनखौ जों खावलायगोन जे बेवहाय खुनु धरननि माबा लायालासिनो जाहाथे खुब मोजां भाबैनो जायनाखि गोदान बडि दालायगोन बा बेहाय माखासे जोंनि समस्यानि सायाव जि राव थुनलाइ हारिमुनि समस्यानि सायाव जिफोर डिसिसन लागोन बे डिसिसना माने थान्दैफोरा खोब मोजां डिसिसनखौ लागोन बेखौ जों मिजिंथिदों आलासि बे जोङो माने आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै लेंहरदों आरो बेहायनो जोङो आसाम एसेम्ब्लिनि आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारि, लेङाइ बुंथिगिरि बिथां डक्टर नरुल ममिन, बिदिनो जोङो BTCनि माने बुंथिगिरि लेङाइ बुंथिगिरि लोगोसे BTCनि चिफ हाग्रामा बिथां प्रमद बर' बिथाङाबो आगोल लिस्टआव फैगोन आरो जों बेहाय साफ्रोमखौबो जोङो लेंहरदों आरो लोगोसे जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटि, क'क्राझार इउनिभारसिटिनि जाय माने गोराय माबाफोर दं भाइस चेन्सेलर दं बिथांमोनखौ जों लेंहरदों आरो लोगोसे जोंहा माने हिन्दु साहित्य परिषदनि जायनाखि आफादगिरि बिथां प्रफेसर रमेश भरद्वाज लोगोसे प्रफेसर डक्टर मीनाक्षी दिल्लीनिफ्राय बिथांमोनाबो फैगोन आरो बेहाय जों मिजिंथिदों बांलादेशनिखौ फैनो हायो जों बुंनो हाया नेपालखौ लाफानानै वेस्ट बेंगलखौ लानानै जोंहा सा सानजानि जेसेबां माने रायजोफोर दं बे रायजोनिफ्राय जोंनाव बेहाय इनक्लुडिं त्रिपुरा बेहाय जोंहा माने थान्दैफोर फैगोन आरो बे थान्दै बिथांमोना गाव गावनि समस्याफोरनि सायाव निस्सय मोजां खोथाखौ बुंफैगोन माने वेस्ट बेंगलाव बर' मिडियामनि खेथ्रआव नेपालाव बर' मिडियामनि खेथ्रआव बा त्रिपुरायाव बर' मिडियामनि खेथ्रआव बिथांमोना मा रोखोम समस्या सम्मुखीन जादों बेखौ निस्सय बिथांमोना फोरमायनानै बेखौ बोरै समाधान खालामनांगौ बेखौ बे डेलिगेट सेसनाव सिटिङाव डिसिसनखौ लागोन सिद्धान्त लागोन बेखौ जों आसा खालामदों दिन्थिफुंसालिया जोंहा डेलिगेट हिसाबै माने फ्राय 2500 डेलिगेट्स फैगोन बानजाय आफाद भलन्टियार कालचारेल गासिबो लाफानानै फ्राय 5000 जोंहा माने बेहाय थागोन बेजों लोगोसे जोंनि रायजो राजा बिथांमोना
गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैगोन आरो फैनायनि गेजेरजों बाहाय माने फ्राय दैलि नङाब्लाबो 50निफ्राय 2 लाख सुबुंफ्राय जमा जागोन बेखौ जों मिजिंथिदों बे जथुम्माखौ खुंनो थाखाय जोंनि बिटिसिनि चिफ फादरमा महिलारि बिथाङाबो जोंनो थोजासे माने राङारि अनसुंथाइ हरदों बेनि थाखाय बिथांखौ जों साबायखर बावनांगोन जोंनि बानजाय आफादनि जाय मावफुं माने आफादगिरि मावफुं आफादगिरि बिथां बिराज बरगयारिखौबो जों साबायखर बावनांगौ बिथांमोननि अनसायनायाव जोङो बे कनफारेन्सखौ जों मोजाङै खुंनो हादों लोगोसे जोंनि जायफोर एमएलएफोर दङ एमपिफोर दं बिथांमोनाबो नुजाफैदों मन्त्रि उत्पल ब्रह्म दिनै फैदों एमपि जयन्त बसुमतारियाबो फैदों लोगोसे माने एमएलएफ्राबो जोंखौ थोजासे हायाब्लाबो माने गावसोर जिखिनि हरनो हायो बे अनसुंथाइखौ जोंनाव हरदों इएमफ्राबो हरदों बेनि थाखाय जोंबो साफ्रोमखौबो जों थुबुर होनांगोन एमसिलिफ्राबो हरदों बेखायनो जोङो फोरोंगिरि जायफोर दङ माने फोरोंगिरिखौ बुंनो हाबा बिटिसि ओनसोलनि जेसेबां फोरोंगिरिफोर दं माने बिथांमोना एसेबाबो खेन्दा हरदों लोगोसे बिटिसि ओनसोलाव थानाय जेसेबां माने साख्रिआवलाफोर दङ बिथांमोनाबो जोंनो थोजासे नङाब्लाबो जोंनो जि हायो बे अनसुंथाइखौ हरदों बेनि थाखाय बिथांमोननिसिमबो जोङो साबायखर बावनायबो थाबाय बेजों लोगोसे जोंहा गुबुन गुबुन माने प्रेस मिडियानि जायफोर माने बिथांमोन दं बिथांमोनाबो जोंखौ माने हायाब्लाबो माने रांजों हायाब्लाबो फिजिकेलि मरेलि बा बायदि राहाजों बिथांमोना जों माने मदद होदों बेनि थाखाय बिथांमोननो जोङो साबायखर बावनायखौ होबाय